बर' कसारीनि थाखाय गिदिर देरहासारनाय दावराव देख्रेब नार्जारी। बे सिकिउरिटि कमिटिया दा माने बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जाबाय। बे गिदिर देरनाय बर' जाथिनि थाखाय नबकुमार सरनियानि एसटि फोरमानलाइखौ केन्सेल खालामबाय। बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जाबाय। बे गिदिर देरनाय बर' जाथिनि थाखाय क'क्राझार लकसभा बियाबखौ 10 बोसोर सम आखायाव लानाय एमपि नबकुमार सरनियाया नंखाय बर' कसारीनि मुङाव गावखौ बर' होनना सिनायथि लानानै एसटि फोरमानलाइ लाना बिसायख'थि गेलेबोबाय थानाया बन्द जानायनि लामायाव। नाथाय बे खेबाव 2024 मायथाइनि बिसायख'थिनिफ्राय एसटि खथायाव बिसायख'थि गेलेनो मोननाय नंला एमपि नबकुमार सरनियाया। बे बाथ्राखौ रोखायै फोरमायनानै होदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। स्टेट लेभेल सिकिउरिटि कमिटिया नबकुमार सरनियानि एसटि फोरमानलाइखौ केन्सेल खालामनायनि बिथोन एबा अर्डार होबाय। आथिखालनि नबकुमार सरनियानि थासारिखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारिया खौरां मेलनि गेजेरजों एरैबायदि फोरमायो। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ नबसरनाय जानाखि एमपि बेखौ दाननांगौ होननानै जों जुजिनाया हाइकर्टआवबो जों जुजिदों आरो इभेन जों हाइकर्टआव बादैबो जों आरो सुप्रिम कर्टआवबो जों जुजिदों। जों हाइकर्ट सुप्रिम कर्ट जों बेयाव माने जुजिनानै थांदों, केस हैदों आरो दासिमबो माने सुप्रिम कर्टआव जोंहा केस दं। बे केसखौ जनजाति सुरक्षा मन्चआ दावराव देख्रेब नार्जारिनि नामावनो होनाय जादों। दा दावराव देख्रेब नार्जारिनि नामावनो दाबो सुप्रिम कर्टआव नबसरनाय एगेन्सै दा केस दं जोंहा। दा जों बेखौ दा स्ल' प्रफाइलाव लांनाय जादों। स्ल' प्रफाइल लांनाय जानायनि खारना जाहैबाय जे नैबे सिकिउरिटि कमिटिया जिहेतु माने बिनि सार्टिफिकेटखौ माने नायगासिनो दं। बे हिसाबै बेखौनो रिजाल्टखौ जों नेनानै सुप्रिम कर्टनि केसखौ जों माने स्ल' प्रफाइलाव दोनथ'बाय थानाय जादों। दासिमबो माने केसा दङ। दा गथे जों उकिलजों रायलायगोन। बे केसखौ जों दा बेखौ नांजायाबाबो जासिगोन। जिहेतु माने दिनै माने सिकिउरिटि कमिटिया बिनि माने सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहरबाय जेला जोङो बेखौ उकिलजों रायलायनानै सुप्रिम कर्टनि केसखौ जों बेयावनो दोनथ'सिगोन जों बेखौ सानदों। बेखौ रायजो राजाखौ खुलुमहरबाय। दिनै जों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। बे जोबोद मोजां बाथ्रा। बे गोबाव समनिफ्राय बे नबसरनायनि बाथ्राखौ लानानै सावरायबोबाय थानाय जादों। दा गोबां प्रश्न खालामबाय थादोंमोन बे नबसरनाया इलेक्सन गेलेबावगोन नामा? बे बाथ्रा बे सोंथिया गोबां कर'नानिफ्राय फैदों बुंदों। ओरैबायदि जों बुंबायदोंमोन जे नबसरनाया इलेक्सन गेलेनो हाला, बिनि सार्टिफिकेटआ उइड्र' खालामजाजोब्बाय। दा गथे बियो फैगौ लकसभा इलेक्सनाव एमपि हिसाबै कन्टेस्ट खालामनो हालिया ट्राइबेल रिजार्भ सिटआव जों बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादोंमोन। दा बिनि गेजेरावबो नबसरनाया गावबो निजे बुंबाय थादोंमोन जे आंखौ जेबो खालामनो हाया, आंखौ जेबो लरेट समाव हाया, बेबायदि बाथ्रा दुगा बुंबाय थादोंमोन। दा बिनि खोथाखौ लानानै हयथ' जोंनि मानसिफ्रा बुजिख'नो हायियाव बुंदोंमोन जे माने नबसरनाया इलेक्सन गेलेबावोब्ला बिनि रेसपन्सिबोला सोर जागोन, बिदि बाथ्रा माखासे बुंनाय जादोंमोन। दा जाय हक नबसरनाया जे इलेक्सन गेलेनो हाला बियो 2023नि 28 फेब्रुवारिनि बे क्लियार जाखादों जे इलेक्सन गेलेनो हाला। माने बे समाव गासिबो सार्टिफिकेटखौ उइड्र' खालामनानै लाखादों WBDC-आ। जेसेबां सार्टिफिकेट सरनियाफोरनो होनाय दं इनक्लुडिं नबसरनाया बेखौ उइड्र' खालामनानै लाखादों। दा फैयै फैयै आरोबाव जे नबसरनाया जे गेलेनो हाला बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जाबाय, बे जिनिसा दिनै कनफार्म जाबाय जे WPDBC-नि थ्रुयै दानाय जाय सिकिउरिटि कमिटि, बे सिकिउरिटि कमिटिया लेटेस्ट मोनसे अर्डार होबाय। दाखालि आगोलाव हाइकर्टआव बुंदोंमोन जे नबसरनानि जायनि सार्टिफिकेट बे बर' कसारि नङा होननानै बुंदोंमोन। दा बिनि उनाव दा लेटेस्ट माने नबसरनानि जायनि सार्टिफिकेट बे जे बर' कसारि लानानै माने गावनि सिनायथिखौ माने होदोंमोन आरो बे जे ट्राइबेल रिजार्भ समाजनिफ्राय एमपि जादोंमोन। दा बिनि एगेन्सै दिनै रोखा खालामना होबाय जे बे बर' कसारि नङा, बेखौबो होनखानाय जाबाय। आरो लोगोसे बिनि जायनाखि सार्टिफिकेट बर' कसारि लानानै माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय
बे तामुलपुर डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआ जानाखि सार्टिफिकेट होदों बेनो बर' कसारि हिसाबै आरो बेखौ जे तामुलपुरनि सिभिल लिस्टआव काउन्टार साइन खालामदोंमोन बे सार्टिफिकेटखौ दिनै स्क्रुटिनि कमिटिया केन्सेल खालामबाय होननानै स्पष्ट रोखा बुंनाय जाबाय दा गथे बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय दा बे इलेक्सन गेलेयैयाथ' बिनि दा बाथ्रा नंलिया बेथ' गेले हाखालिया दा बियो गाव बोरै इलेक्सन गेलेनाय बिनि प्रश्न नङा दा बियो गावखौ बोरै बासायो बेसो बिनि प्रश्न दिनै गावखौ बे पानिशमेन्टनिफ्राय बोरै बासायनो दा बेसो गिदिर प्रश्न जाबाय बियो हयथ' दिनै बे माने सार्टिफिकेट केन्सेल जानायनि उनाव बिनि एमपिआ थांसिगोन आरो बिनि एमपि थांनायनि उनाव बिनि जानाखि गभर्नमेन्ट थगायनानै बेथन लानाय आदार बेनिफिट जेसेबां लादोंमोन बेखौ बे रिफान्ड खालामजोबनांसिगोन दा बे पर्यायावसो फैबाय दा गथिखे गावखौ बोरै बासायो दा एकमात्र उफाया बेखौसो बे नागिरनांगौ दा बे माने बेहा दस्रा जेबो सिन्था गैया दस्रा जेबो राहा गैया बे इलेक्सन गेलेनायनि बाथ्राखौनो बे सिन्था खालामनो दा बे गथिखे जोंनि थाखाय बे गिदिर मोनसे देरहानाय मोजां बाथ्रा दा आङो बयबो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावथिफोरखौ धन्यबाद होयो दा बयबो जे खोब खस्थ' खालामदों दा दिनै जोंनि बे माने नब सरनानि बेरेखायै जायनाखि डकुमेन्टस नागिरनाय बिनि हानि डकुमेन्टस गावनि डिग्लिफारनि जायनाखि हानि डकुमेन्टस आरो नब सरनानि स्कुलाव फरायनाय डकुमेन्टस आरो लोगोसे लेगिस डाटा ओमफ्राय बिनि बिफा लक्षिकान्त माने हरकुस बिनि आसाम रिजियनाव जा साख्रि मावनाय बिनि गासिबो डकुमेन्टसखौ जोंनिया तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनि मावग्राफोर जेरै जगेन बसुमतारी बानेश्वर बसुमतारी ओमफ्राय गणेश नार्जारी बिथांमोना हरदों बिथांमोना नागिरना हरदों जोंजोंनो गुदिनिफ्रायनो बे जनजाति सुरक्षा मन्चआव दंफैयो बेखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो लोगोसे जों जे बिराद खस्थ' खालामबाय माने दिनैसिम से जोङो 10 बोसोरानो जानोसै नब सरनानि बेरेखा जुजि आरो बे 10 बोसोर जुजिनाय समाव जे जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय जे गोबां खस्थ' खालामबाय लटारि गेलेनायनि गेजेरजों फैसा बुथुमनो गोनां जाबाय सोरबा नै जोंहा रावखुंगुर बसुमतारी बिथाङा सेरफांगुरि जायगायाव प्रदीप ब्रह्म ज' लोगो लालायनानै एखेबारे औवा फानलायनानै सोबायनो जोंनि बे नब सरनानिखौ केस होनायाव बिसोर मदद खालामबाय जोबोद धन्यबाद बाथ्रा आरो जोंहा नैबे जोंहा प्रणब ब्रह्ममोन धन्यबाद होनांगौ बाथ्रा आरो लोगोसे जोंहा माने बिजनीनि गोजोनथाव ब्रह्म जोंमा स्कुलनि प्रिन्सिपाल दा बिथाङाबो खोब खस्थ' खालामनानै साख्रियाव दंब्लाबो जोंजों खोब जगाजग खालामबायदों जनजाति सुरक्षा मन्चजों माने फाइनान्सियेलिबो जोंनो हेल्प खालामदों आरो लोगोसे जोंहा उदालगुरिनिफ्राय गोबां दङ जोंहा बिदिनो समेस्वर बसुमतारीयाबो जोंखौ सम सम बिदिनो माने हेल्प खालामदों लोगो लाफादों आरो जोंना सेक्रेटारि जयन्त बर' बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन बिथाङाबो खोब माने साख्रि गोनांब्लाबो रिस्क लानानै जयन्त बर' बिथाङा गिदिर स्टेटमेन्ट नाव जे जों गसंथाबोदों जनजाति सुरक्षा मन्चखौ नागाराखै बेखौ जों जोबोद गोरबोजों माने धन्यबाद होयो दा बिथाङा फैनो नागिरदोंमोन दिनै फैनो हानाय जायाखिसै दा राजेन माने बसुमतारी बिथांमोनाबो खोब जोंखौ सहाय होनाय दा जों धन्यबाद होयो जेसेबां जोंनि कर्मि जनजाति सुरक्षा मन्चनि बयबो धन्यबाद होथाव आरो बेजों लोगोसे जाय जोंनि बे माने माबाखौ नब सरनानि सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ होननानै जों जे माने कमप्लेन होबाय बे कमप्लेन होग्रा जनकलाल बसुमतारी माने आदा बिथांखौबो जोङो माने खोब बे बोराय बैसोआवबो जे खस्थ' खालामदों थांलाय फैलाय खालामबायदों बेखौ जोङो अरायबो जोङो गोसोआव लागोन धन्यबाद होयो दा जोङो प्रथम जोङो माने लिगेल साइडखौ नायनानै कर्टनि जायनाखि माखासे बिथोनफोर जों बेखौ नायनानै उकिलनि बिथोन जों बेखौ लानानै जों प्रथमावनो जोङो 2019 नि 11 जुन दा जों बेखौ माने फार्स्ट स्क्रुटिनि कमिटियाव जों साबमिट खालामनाय जादों स्क्रुटिनि कमिटियाव माने नैबे लेखा आं रिसिभ खालामनानै लाना फैनाय जादों बे जों रिसिभ खालामनानै लाना फैनाय बेजों आदा जनकलाल आं जों ओरै ज' थांलायनानै गासैबो जनजाति सुरक्षा मन्चनि ओमफ्राय जोंहा गोजोनथाव ब्रह्म बिथां ओमफ्राय जोंहा गणेश बसुमतारी जेरै ट्रेजारार दा जों ज' थांलायनानै कमल सिंह एमएलए बे समाव बिथाङानो चेयारमेनमोन बिथाङा माबानि चेयारमेन SC ST वेलफेयार कमिटि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि दा बिनिनो बे चेयारमेनमोन दा बेनो साबमिट खालामनायनि उनाव बिथाङा प्रसेस खालामदों दा बिथाङा प्रसेस खालामनानै स्क्रुटिनि कमिटि दाबाय ओमफ्राय जेब्ला स्क्रुटिनि कमिटि जायो जों अब्ला
जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै जावले जावले जोङो आदा जनरलाल जोङो सन्दन ब्रह्मखौ लोगो लाफालायनानै माने WPT बिसिनि सेक्रेटारि बिनिता पिकुखौ गावनि चेम्बाराव लिंहरनानै जावले जावले सावरायदों जोङो आरो बिनिता पिकुनि न'आव जों थांनानै जावले जावले सावरायदों दा गासिबो रिपर्टआ जाजोब्बाय फाइनाल गासिबो जाजोब्बाय सिकिउरिटि कमिटिया रिपर्ट खालामजोब्बाय गासिबो इनकुवारि खालामजोब्बाय मोनजोब्बाय बे जे बर' कसारि नङा बिनि सार्टिफिकेट जे इनभेलिड नब सरनिया जे थगायनानै जे बर' कसारि परिचय लानानै जे बर' कसारि सार्टिफिकेट लादों बे इलिगेल बे जिनिसा गासिबो माने खबराव फैखानाय लेखा डकुमेन्टसआव गासिबो फैखाजोबनाय दा बेखौनो सिकिउरिटि कमिटियाबो माने रिपर्टआव होखाजोब्बाय खिन्थु फर्मेलि बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जायाखै डिलेट जादों जों बेखौनो केन्सेल खालामनांगौ होननानै जावले जावले थांबाय थानाय जादोंमोन रायलायबाय थानाय जादोंमोन केन्सेल खालामनाय जायासै दा खिन्थु दिनै फैयै फैयै गेजेराव माने लेट जानायखाय कर्टआव थांनाय जाबाय दा नैबे अबस्थायाव दिनै फैनानै दिनै समाव सिकिउरिटि जायनि कमिटि रिपर्ट बेखौ बेस खालामनानै बे सिकिउरिटि कमिटिया दा माने बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जाबाय बे गिदिर देरनाय बर' जाथिनि थाखाय जोङो रंजायो बर' जाथिनि थाखाय बर' जाथिया आरो रंजानो गोनां मानोना जोङो 10 बोसोर बे जोंनि रिजार्भ समस्ति MP नायरोजाल' मोनसेल' MP सिट जों बेखौ मालायनो हगारनानै होनाय जादोंमोन जोङो बेखौ माबानो रोङाखैमोन मोनफिननांगौ होननानै जों मानसिया जुजिनो रोङाखैमोन दा जों जे बयबो ज' ज' जुजिलायनानै मोनफिनथारनांगौ होननानै जाथिनि सेन्टिमेन्टखौ लालायनानै मावनाय जादों आरो जेसेबां जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जोङो डनेसन हरदों हेल्प होदों जों बिसोरखौ धन्यबाद होयो बयखौबो आरो जों जाथिनि अलखद टाइमाव जों बयबो गाबथालायनांगोन रावखौबो जों गाज्रि दोनलायनाय दाय होलायनाय जोंनि गेजेराव बे फैनो नाङा जों बयबो जातिनि इस्युआव जों गाबथानांगौ जातिखौ जों माने बासायनांगौ आरो जों जातिखौ खुनुदिन जोङो माने अलखद खालामनायखौ जों खुनुदिन सैज्य खालामनो हाया दा गतिके दिनै जों जानाखि खामानि मावबाय बे जनजाति सुरक्षा मन्थ्रिया गुदिनिफ्रायनो जानाखि नाजा फैनानै देरहाबाय बे गिदिर माने देरहानाय दा बेनि थाखाय बयखौबो धन्यबाद होयो आरो आरोबाव आङो आदा जनरलाल बसुमतारी जे बे बैसो समावबो बे खस्थ' खालामदों नागाराखै जोंजों मावफुबाय थादों ज' ज'नो जोंबो बिथांखौ दासिमबो लाफानानै बाहायबाय थायो आरो जोंहा दासिमबो गोबां केस दं जोंहा जे जों बे डेलिमिटेसनाव जों केस होदों बे क'क्राझार माखासे समस्तिखौ ओमफ्राय उदालगुरि समस्ति ओमफ्राय टटेल जानाखि माबा बिटि समस्तियाव 15टा बानायनायनि गेजेराव जोंनो 6टाल' होनाय बेखौ जों चेलेन्ज खालामनानै केस होदों ओमफ्राय उदालगुरि दरं बे समस्तिखौ ट्राइबेल रिजार्भ समस्ति होनांगौ एस पार कनस्टिटिउसनेल प्रभिजन बेखौ होननानै जों केस होदों बेयाव जों दा ज' बयबो दंलायलायो ज' दा सानसुमा माने अमरसिं ब्रह्म जों ज' दंलायो आरो ज' मावबाय थागोन आरो जों ज' मावलायनांगोन दा बाथ्राया जाबाय जोङो नैबे सरनियानि खेथ्रआव सरनियाफोरनि खेथ्रआव दा सरनियाफोरनि सार्टिफिकेटआ जे उइद्र' खालामजोब्बाय बिसोरनि सार्टिफिकेटआ सोलिलिया बे जिनिसखौ जोङो माबायावनो होनाय जादों PIL केस नं 30/2019 बेखौ जोङो होनाय जादों जेब्लानाखि 2018आव 5 जुन खालि बे सरनियाफोरनो कसारि रायनाय सार्टिफिकेट होनांगौ होनना बुंदोंमोन अब्ला बयबो सरनियाफोरा कसारि रायनाय सार्टिफिकेट मोनदोंमोन दा बेखौ लानानै जों माने PIL होनाय जादों दा बेयाव जोंहा कख्लाबारिनि जायनाखि इडुकेटेड माने आनइमप्लयड इयुथ एस'सियेसन दं दा बिनि माबा जाहैबाय प्रेसिडेन्ट जाबाय रन्जित बसुमतारी ओमफ्राय लोगोसे सेक्रेटारि सुबेस्वर सरगियारि दा बिथांमोनखौ लाफानानै जनरलाल बसुमतारी ओमफ्राय दावराव दैखोम नार्जारी ज'नो बे PIL केसखौ होनाय जादों आरो बे केस होनायनि रिजाल्ट हिसाबै थांनाय 2023नि जानाखि माबा 28 फेब्रुवारि 2023नि 28 फेब्रुवारियाव अर्डार दिहुननाय जाबाय जे सरनियाफोरनो जेसेबां कसारि बा बर' कसारि रायनाय सार्टिफिकेट होनाय बे गासिबो सोलिजोबला इनभेलिड जाबाय दा बिसोर बेखौ लानानै माने साख्रि बाख्रिबो नागिरनो हालिया एडमिसनबो लानो हालिया बे रोखोम मोनसे अर्डार होनाय जाबाय आरो बे जोंनि थाखाय माने बर'फोरनि थाखाय बुंनो थाङोब्ला गावनि ट्राइबेलनि सिनायथिखौ उद्धार खालामनायनि रैखा खालामनायनि बे मोनसे गिदिर जोंनि माने देरहानाय जागोन बियो दा आगोलाव सरनियाफोरनो बर' कसारि आरो कसारि सार्टिफिकेट होबाय थादोंमोन दा बेयावनो नब सरनियाबो सार्टिफिकेट बर' कसारि मोनफादोंमोन दा बिनि सार्टिफिकेटआबो बे केसजोंनो उइद्र' जाफाखादों बे केसजोंनो बियो माने इनभेलिड जाखादों
बे केस देरहानाय लोगो लोगोनो जोङो नब सरनायानि जायनाखि एमपि गेलेनाय बेयावनो माने बेहा माने माबा जाखादों बेहा बे गेलेनो हाया बेबायदि मोनसे नैबे अर्डारनिफ्राय जों मोनखादों दा गतिके जों बै समावनो बुंखादोंमोन नब सरनाया एमपि गेलेहाला बिनि सार्टिफिकेटआ उइथड्र जाबाय बे इनभेलिड जाबाय आरो जेसेबां सरनायाफोर सार्टिफिकेट लानानै दङ बर' कसारि एबा कसारि होननानै सुबिदा लानाय बिसोरो बेजों सोलिला ओमफ्राय दा नब सरनाया जेरै एमपि दानजासिगोन बेनि बेनिफिटफ्रा रिटार्न जाफिनजोबनांसिगोन दा बेबादिनो दा नैबे केसनि दारै जाय सरनायफ्रा बर' कसारि एबा कसारि नाम लानानै सोरबा माने गेसनि एजेन्सि लादों सोरबा माने माबानि थाव दिफुनि एजेन्सि लादों बा गुबुन गुबुन बेनिफिट लादों दा बेफोरखौ जुदि जोङो दा कमप्लेन होयोब्ला बिसोरबो दानजागोन बिसोर मोननाय नङा दा जोङो आंजों अनेक मानसि जगाजग लादों दा जे जायफ्रा माने ट्राइबेल नङाब्ला माने गेस एजेन्सि लादोंमोन दा जाय असे ट्राइबेल बर' फिसा बेबो माने एप्लाइ खालामदोंमोन दा खिन्थु बेखौ दाननानै दा दस्रा मानसि लस करनाय मानसिनो होदों दा बिनि सायाव रिपर्टआ जों फैगासिनो दं दा बिथाङा दिनै केस होबाय हाइकर्टआव आं बिथांनोबो माखासे डकुमेन्टबो हरनाय जाबाय आरो दा माने बिथाङा जगाजग लागासिनो दं दा जों बेबादिनो जुदि आरोबाव नैबे केसनि थ्रुयै जों जुदि आरोबाव बे सोरबा साख्रि लानाय दंब्ला ट्राइबेल माने सिटआव बे साख्रि लानायफोरखौ जों दाननो थाखाय जों कमप्लेन होनांगौ केस होनांगौ अब्ला बिसोरनि साख्रियाव थांगोन दा जों बेखौनो मावनांगौ सोरबा अफिसारानो जाथों सोरबा माने अफिसार नङै जाथों जायफ्रा साख्रि लादों बा गेस एजेन्सि बा माने पेट्रल पाम्पनि जायगायाव लाइसेन्स लानानै दङ बिसोरखौ जों जुदि सोरबा मिथिदोंब्ला जों जुदि कमप्लेन होयोब्ला जोङो बिसोरनि माने माबाखौ जोङो दाननानै होनो हायो दा नैबे हाइकर्टनि अर्डारानो दंखायो जोंहा जिहेतु दा बे हिसाबै जों बेखौ हायो दा जों बेखौ खालामनांगौ दा बेजों लोगोसे जोंहा मोनसेल' माबाया बेनो बुंनांगौआ बेनो जे सरनियाफ्रा सार्टिफिकेट दानजानायनि थाखाय जों दायनिगिरि नङा बिथांमोना एसटि नंखाया एसटि नङै हिसाबै बिसोरो बर' कसारि नाम लानो सार्टिफिकेट लादोंमोन एबा कसारि नाम लानो सार्टिफिकेट लादोंमोन दा आयेना बिदि थोना नोङो बबेबा मोनसे माने ट्राइबेल जाथियाव हाबसननानै ट्राइबेल नङि मानसिखौ माने सार्टिफिकेट होनाय बे इलिगेल आयेन बिरुद्धि दा सरनियाफ्रा जुदि ट्राइबेल मोनब्ला बिथांमोना मोनथोंमोन सार्टिफिकेटआ जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैयामोन आरो जुदि बिसोर ट्राइबेल जुदि जायोब्ला ट्राइबेल जानायनि सार्टिफिकेट लायोब्ला जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु बर' कसारि नङाग्रा बर' कसारि सार्टिफिकेट लानाय कसारि नङाग्रा कसारि सार्टिफिकेट लानाय सोरबा राभा नङाग्रा राभानि सार्टिफिकेट लानाय बे इलिगेल आयेन बिरुद्धि बेखौ केस होखागोन आरो जोंल' नङा जों नङाब्लाबो सोरबा कनसियास मानसि दंब्ला सोरबा ट्राइबेलनि सार्टिफिकेट गोनां मानसि दंब्ला बेबो केस होखागोन बे साभाबिकखा ओंखायनो दिनै जों जायनाखि केस होबाय जों देरहाबाय बे देरहानायाव सरनियाफ्रा जोंखौ गाज्रि मोननांगौनि बोराबनांगौ बाथ्रा गैया बे लिगेल मेटार बे कनस्टिटिउसनेल मेटार बे आरो आयेननि बाथ्रा बे दा जों आयेननि बाथ्राखौ लानानैसो जों केस होनाय जादों दा आंनि बेखौनो रायजो राजाफोरनोबो बुंनाय जाबाय जे कनफार्म जाबाय रायजो राजाफोर जे नब सरनिया इलेक्सन गेलेनो हाला बे एखेबारे 100% सियर आरो बेखौ लानानै जों गोनो जानो नाङा गेलेगोनदां माबागोनदां साननो नाङा बे गेलेनो हाला जोंखौ जावले जावले बुंगोन आरो बुंबाय थागोन आगोलनिफ्रायनो आरो जों खुनु दिन मिसा खोथा बुङा रायजोफोरखौ जों सब समाय सैथो खोथा बुंनानै मोजां प्रपार वे जों जाहाथे दैदेनलांनो हायो जों बेखौसो सिन्था खालामो बे गोरिब गुन्द्रा बर' जाथि बे गोरिब गुन्द्रा बर' जाथिया दिनै मालायजों नाख्रेब जागासिनो दं थगायजागासिनो दङ दा बेखौ जों मानसिफ्रा माने बासायनो थाखाय गोरिब गुन्द्रा हारिखौ बासायनो थाखाय जों जे गाबथानांगौ नांथानांगौ बेनि थाखाय जों दिनै बयबो रिस्क लालायनानै जों मोदोम गुदुं जानानै मावबोदों आरो जों जायनाखि मोदोम गुदुं जानानै मावबोगासिनो दं बिसोरबो जों ज' लोगो लालायनानै मावलांबाय थागोन आं बेखौनो बुङो आरो बेखौनो बुंनानै आं बयबो रायजोखौ खुलुमहरनाय जायो गोजोन्थों।